Hello friends, गिबियावनो खुलुमबाय आंनि भिडिअ नोंथांमोनखौ ओमफ्राय नुखाबायना थाम्बनेलाव दिनै मा भिडिअ थ' आङो जोंहा आइनि बिब'नि फिसालानि हाबायाव दंफैयो थ' आंनि भिडिअखौ नोंथांमोना लास्ट टु फार्स्ट नाय माने फार्स्ट टु लास्ट नाय आंना खुगायाव खालि थाङो लास्ट टु फार्स्ट थ' गाज्रि मोननाङा आं जिखि रायलाया बुजिबानो जाबाय नोंथांमोना आरो गासिबो बुजिनो गोरोंखा बुजिखागोन थ' लोगोफोर आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थादो मा आरो आङो बर' बाथौनि हाबाखौ दिनै फार्स्ट नुगोन थ' नायदो आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबा आं बिराद गोजोननाय मोनगोन थ' नायबाय था लोगोफोर खुलुमबाय आरो आंखौ माबायदि नुदों देलायनायखौ गाननायाबो नुवाखै एसे हाबानि नामै एसे मोजां देलायबाय आरोना एसेबाबो जाखिनि ओमफ्राय मानसिखौबो जों बांद्राय जमा खालामाखै फैदों थांदों थ' हिन्जाव गोदान लागोआ फैसिगोन आंहा आथिं सुगोन थ' नायबाय था लोगोफोर rolling bener.
दिनैनि नैबे सुबाइजार गामिनि प्रानेश्वर बसुमतारीनि बाथि फिसाज्ला चरन बसुमतारीजों आरो भाग्य बसुमतारीजों हाबा होगोन नैबे बाथौ मन्दपाव नुजानो हानाय हिन्जाव गोदाननि गार्जेनजों लोगोसे फैफानाय बिसोरनि आथि कुटुम्बजों लोगोसे बेवहाय गामिनि जोंनि सुबाइजार गामिनिनो रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोन दिनै आं गिबियावनो गोजौसिनाव थानाय बयनिख्रुइ गोहो गोरासिन गोथां जिउ गोनां नुवाथारि आफा सोरजिगिरि बोराइ बाथौखौ आंनि गोसो गोरबोजों साबायखर बावदों मानो होनबा नैबे दिनैनि गोथार थिलिफ्रायबो जेनेबा हौवानि पार्टिनिफ्रायबो न'खरनिफ्राय बयखौबो साफ्रोमखौबो मोजाङै मोजां लाखिनानै दिनैनि नैबे गोथार जुलिखौ मोजाङै मोजां मावफुंलांनो सुबिदा होनायनि थाखाय आङो सोरजिगिरि बोराइ बाथौनिसिम गोसो गोरबोजों आर'ज गाबनाय थाबाय आरो नैथियाव आङो गिदिरनिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावग्रोबाय आरो उन्दैनिसिम आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ आङो बावग्रोनाय जाबाय आङो दिनै जे नैबे गोथार जुलि बे हाबाखौ होलांगोन बेयो जाहैबाय जोंनि बाथौ खान्थिजों जागोन जोंहा क'क्राझार डिस्ट्रिक्ट बाथौ धोरोमारि गौथुमा जे बाथौ हाबा आरो बोरलि बुरि एबा सरस्वती फुजाबो होनो सोरां खाथिबो होनो बेखौ बिजाब महरै दिहुनदों बेखौ दिहुननायनि उद्देश्यआनो जाहैदों जोङो जानागुरुफोरखौ मोननो थाङो दा बेवहाय आङो गिबियावनो नोंथांमोननि खाथियाव बर' गंलायनो लुबैदों मानो होनबा आङो सासे एक्सपार्ट जानागुरु एबा पुर'हित नङा आंबो बे बिजाबजोंनो होगोन दा बेवहाय गोबांथारफोर गोरोन्थिफोर नुदोंब्ला बा थालाङोब्ला जाहाथे नोंथांमोनहा आंखौ अननानै निमाहा होयो बिनि थाखायनो आङो आखाइ खबजोबनानै नोंथांमोननिसिम गुरैयै निमाहा बिनाय थाबाय आरो मागिनाय थाबाय एसेनोसै आं दा हाबाखौ आरम्भ खालामसिगोन आरो आं साब्रैल' होनो बुंदों बिगुमाया दा बोथोरनि उसुबिदायाव मा खालामनो जोङो बे नेम निथिजों खारनांगोन दा हिन्जाव न'खरनिफ्राय सानै होनो हागोन आरो हौवा न'खरनिफ्राय सानै होनो हागोन बिनि उनाव जोङो हरै माबा मोनसे जागोन आरोखि हरै जों नाजावनाय थाखागोन ना नांला आहामदे नै खोनासङाफा साननिगिरि सानजा भुमनिगिरि राजा आफा बोराइ बाथौ नों बिफाया खोनासं दिनै आं नों बिफाखौ साखि दोनबाय हाथरखि हाला अखाफोर अलंबार दाउसि दाउला एम्फौ एनला जिब जियादिखौ साखि दोननानै रायजो राजा आइ आफा बोराइ बेन्थ सेंग्रा सिख्ला बिदा फंबाय बयखौबो साखि दोननानै आंनि अनजालि बियायं फरायना भाग्य गतिखौ सुबाइजार गामिनि मुस्रि प्रानेश्वर बसुमतारीनि बाथि फिसाज्ला चरन बसुमतारीजों आखाइ हमनानै होनाय जानोसै बिसोर सानैनि सुख गोजोनखौ दहाय होनानै सोरजिगिरि आफा बोराइ बाथौनि खाथियाव खुलुमनानै आं दिनै जुलि होनो आखाइ हमनानै होनाय जाबाय बिसोर सानैनि न'खर संसार जानाया जेब्लाबो जै जै मै मै जाथों नोङो खुलुमहरदो ओमफ्राय नोंसोर गसंदो
우리 장을 지지나 우리 나고. Jangan rumah kisah macam mana saya. Ahamde, ne, kenasong apa? Samnigiri, anja, bumnigiri, raja, apa? Berai, kenasong. Jinoi, neng dipaku, sakit dengan angne, jere, raja, ayapa, dausi daulah, tempu enza, atuki hala, kapur, ulung batu, sakit dengan onjani, angguni, juli, raina.
Mbak, Mbak. Mbak. Dunje. Bismillah, sana mana sih? Tali bang, Tali lagan. dah kamera. Belum bah? Nah, sana. Iro. Adi ini lah kan? Akan kita pasang dulu bang mak. Pangka. Bisa. Kadang sih. Ane mau kukul kau. Kau kadang dan kukul baik. Kapan nama? Datang lah baik. Tapi bukan sih. Tapi bukan sih. Đây, chị dạ. Hết đi đường nào. Stand up lagi dah. Dealing ni. Dengan. Sansing kamu aja, nama. Serah. Meluk bayi berani. Nanti kapsul lagi lainnya. Oi. Biar ini begufrau, begufrau. फैसायाव खाना होदोलै Lebih hir lai. Macam kau dah kelar baik. Kelar. Mana bahasa Indonesia? Mana Indonesia? Madam sedang baik. Macam kau dah nama madam sedang bawa. Rajam nalar. Meja kami dah awak dah nak. Jaya le, umah zana, umah tu wajah kan mereka. Bebina nau. Pas kedan saja. Dia last nak. Itu last nak kau dia. Baik. Ikin ni. Ada meteor apa? Meteoria apa? Ekdom kar kera be meteori ko. Doa ye stick tahu tak kaya. Meteor ko Ada. kemana nak sekade? Nak kadang. Macam ni malu. Aku jangan dia. Dia mana ada? Dia apa mana mana dia? Oh, mila. Pas ni. Hah? nang lan nang subuh Nai dengan, nai gas ni hayo. Tali apa? Apa itu kau supang kan lagi lo? Ada. Umah ni. Nepal jengan macam boleh. Dan dia lakukan cara putih apa jenis ini? Dali. Pura ada? Jaga. Income dulu lagi berapa? Mas dulu ni terap le. Dulu le. Dulu. Sama.
Simpen aja. Oh, orjala. Kamu taruh makan sih. Finally, logoफोर हिन्जाव गोदान लोगोआ थांबाय
हाबाया जाखांबाय एसे गाबबायबो बाजै गोदाना ओमफ्राय हिन्जाव गोदान लागोआ ओंखारलांबाय माने बांद्राय गोबाव थाहोआखै आरो ना कर'नानि थाखाय बांद्राय जमा थाहोआखै ओंखायनो थांबाय फैबाय जाबाय फैबाय आरोना बेनोसै थ' नायबाय थादो लोगोफोरा आरोबाव आलासि फैगासिनो जोंहा आबौ फैगासिनो ओमफ्राय नायबाय था आरोना जों दा सिङाव थांनोसै सिला सिङाव माने हिन्जाव गोदान लागोखौसो एसे दोनबोदोंमोन थ' बेनोसै